हेल्ल' रायजो राजा नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायबावनाय जालायबाय दा जों थांनो नागिरदों जाहैबाय बहाय ओंखाम जानो बिराद ओंखाम उखैबायलै ओंखायनो ओंखाम जाहैनो नागिरदों बे ससे ब्लगखौहाय आङो नोंथांमोननि थाखाय बानायनायसै भिडिअबो खालामनो मोनाखै समबो मोनाखै बेनिखायनो ओंखाम जानो थांनायाव आङो ससे ब्लग खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै ओरैबायदि समायना गिर्जा मा चर्च जाखो काथलिक दां काथलिक गिर्जा दां बिराद समायना लोगोफोर बे गिर्जाया नै जानो हागौ काथलिक गिर्जा आं साइसाव नुनाय बायदिला जेबो लिरनायथ' गैया लिरनायाबो कानाडा गोजासो नै आंलाय बोरै सिनायबावनाय जोबथा मोजां मोनदों आङो बिराद मोजां गिर्जा दङ दिनै बन्दसो ओरैनो नै बरिया बेबो मिसननिनो जानो हागौ माने गेट सिङाव नालाय बेयावहाय ओंखाम जानो फैदों ओंखाम जानायजों लोगोसे बेखौ समायना नुनायखाय एसे दिन्थिबाय आं नोंथांमोननो दायो जोङो मोनफैबाय बिराद सान्दुं गोसा दासो सानजौफु ओंखाम जानो फैदों जों बेयावहाय बिरानि जागोन फैबाय आयु सान्दुंआ मोजां जाबाय जाबा हटेल मानसिफ्रा नोंखौ नायनो बिबाय थादोंलै नोंखौ दा एसे सिनायनायनि बिसिनाव दंफैयो दा ओंखाम जानो फैदों जोङो ओंखाम जाखांनानै थांफिननायसै रुमाव गाबोन हले फाक्का बेरायनायनि भिडिअ गोदान लकेसन नुनो मोनगोन नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय फेक्टरिनि बे फेक्टरिनि कमप्लेक्सआव दङ जों ओंखाम जानोसै नोंथांमोननो दिन्थिगोन मा जागोन बिराद मोदानबाय दे आं एसे जिरायनायसै बांद्राय मोदानदों दा मेनु पास जाबाय नामा नाम्बारालाय भैया ये हैदराबाद बिरयानी ना कौन सा बिरयानी ये अपना इंडियन का बिरयानी हैदराबादी इंडिया के नॉर्मल बिरयानी बेनो बे दखानदार हटेल मालिक माने खामानि मावग्रा बे जाबाय रायता बे साखिनि काबाब माथो बे माबासो साम्बार बिरयानी मैगं बिरयानी ग्रेभि काबाब लाबोबाय नै नाजानोलै आं लोगो दा आंबो जानोसै आं जानायफ्राव बारा भिडिअ खालामाना बावलायलाङो जाजेनबाय नै गोथावानो काबाबबो दंबावोसो काबाबनि बायसो आरोना थिखोना मोदानदों सान्दुं गोसाखाना जाग्रोनि होनबा लोगोफोर थांफिननायसै लोगोफोर ओंखाम जाखांबाय सान्दुङा अयथासारथारलै बेना गारिया बेनो हिन्जावा बेना मोनायाव सखियाव थिखोनासो उन्दुफा होबावो ओइ बाजै बोलो हो आयु दुंख्लांजोब्बाय नै बेनोमोन जों ओंखाम जाफैनाया ओमफ्राय जों थांसिगोन ओमफ्राय न'फ्रा नायनो हागोन नै गामि एरिया बायदिसो ओरैहाय अब्ला जों थांबाय दङ लोगोफोर Maruti kardum, anghalai zeni bah angkhal gaya.
बेबायदि बाइकआवहाय सिख्लाफोरखौ आरे बाथाबलायनो बरिया जायो ओमफ्राय बेबायदि बाइक लाबाथ' सिख्लाफ्रा लानजायखौनो गारनाय नंखाया बेखायनो आंबो सिमां दङमोन दा जाफुङा जाफुङा नायनोसै ओमफ्राय मा बुंबावनांगौ जाखो सालायथाराखैमोन नायबाय सालायनानैहाय बिराद मोजां सालायनो बरिया आंखौ बोरै फैदोंना दा खिथालाय नङाबा सिख्लाफ्रा दा मिथिबा लानजायखौनो गारनाय नङा आं थांबाय दे